जाब्बाय थादों मालाय देनजारसो मानसियानो। ओमफ्राय मा खालामदों मोदला नोङो बेयाव हारसिंनो? नुखायाखै नोंहा बिमा खर' मेगन गैयै जाथ्रा गाज्रिखां फैलायबाय बेयाव। ओमफ्राय सोंनायाबो एफा गाज्रि जाबाय आरो सोंनोबो मोना मोदलाया दाना बिराद जाथारबायथ' नोङो। दानाबा नायफिनथारला आंखौ बिराद जाथारबायथ' नोङो मोनबाय खोमा बेलेग गोसथोनाय मालाय मोदला साला। बेयाव फैनानै आंखौ बारा एग्राब फैबाय थानाङालै नोङो दारमासनि थांबाय था गावबागाव। आयौ मासे रागा खरा जाखो नोङो मोदला थेफ्रा। नों बायदि हिन्जावखौलाय रागा जोङा माथो ब्रा गोसथोफ्ला थेफ्रा नुखानानैनो साला आंनिफ्राय अनेक बुस्थु लांनानै बाव फैदोंसो नोङो। गोसथो मारखायोना आंलाय नोंखौ दाबो माथो जाखो ओमफ्रायलाय? नै नुवाखै आं नोंनि आखलखौ दाखालि लावगाजों बेरायबाय थानानै बाव आंखौ गोसथोफ्लानो फैबावदों बाव बुस्थु मोनगौबानि हरला माथो आं नोंनो जेबो। दे होमबालाय नोंखौ नायलाबो आङो बैथिंजायसो मोखां जानोसै आंहा जाम्बा गथ'। नायनाङा आं घन्टा हिनजाव बैथिं मोखां जा मावजि मेगन ओमफ्राय थिफिननानैल' दाहर आंथिं। मा खालामदों नोंसोर सानैया बेयावहाय? बार जादों नामा? ए लावगा फै जिरायदोंसो जोंबो ओरैनो नोंनिनो खोथा रायलायखादोंमोन दासो थेफ्राया जिरायफै। लाजिरोङिफ्रा बिमा खर'फ्रा माहाबा खाथि जिरायफैलायलायदों आंनि सिगाङावनो। खोनासंथारनां मा रायलायो बिसोरो खाथिनिफ्रायनो खारखालाङो लिबारबा हले। बा आरो खाथियावसो थांबावबाय बिरादथार बे बांग्रिया। ओमफ्राय मा ओंख्रि जाबोनाय लावगा? आं अनला। बा ओंख्रि सोंनाय आन्दाखौनो एफा गाज्रि मोनबाय आरो नों अनला जालायथारबाय आरो आंखौ। दालाय मानो अनला होनजादों बांग्रि? नङाब्रा नोंखौ अना होनाखै आङो माने आं अनला ओंख्रि जाबोदों अनला गावहा बुजिथारा। ए आंहालाय बेखौनो बुजियाखैमोन हेहे। लावगा नोंनि अनै मोजां मोनैफोरखौ आं मिथियालै बे हिन्जावा मा आंनिफ्राय बुस्थु लाबोदों नों हरफिनजोबनांगोन। नोंसिनि अनलायनायखौ आं मिथिबाय थाया। मा बखिबाय थाखाबाथाय बे थेफ्राया फोथायनाङा लावगा बिनि खोथाखौ जेबो नंखाय गोजासो नंगौआनो नंस्राया जेबो लायाखै आं बेखौ गोसथोआखैबो थेफ्राखौलाय सोर गोसथोबायनोसै। र' हायनारि नोङो सिरि थाथ'। बे थेफ्राया मा बुंदों बुंनो होगोर नंमारगौबो जानो हानाय। नोंबा सोरखौ गोसथोदों सोरखौ गोसथोआखै आंलाय मा मिथिनो नंखायबा ओरैनो बुङा बेबो। दे बुंलाय थेफ्रा आरो मा दंबावो खोथाफ्रा? बुंगोनानो आं बुंगोनानो मानो बुङा जानो बेबायदि फाख्रि हिन्जावखौ। खोनासं नोङो लावगा मा खालामदों बियो आंखौ। सेन्देल बिबाय थादोंमोन बियो आंनाव सेन्देल गोदान ओमफ्राय आं फैसा गैयैनि आइनि हावाय सेन्देलखौनो खावनानै लाना होफैदों बेखौनो गानगासिनो दा। ओमफ्राय आरो ससमा बिदों बे आंनाव स्टाइल देखायनो ओमफ्राय आङो बेखौबो फैसा गैयैनि आबौनि ससमाखौनो खावना होफैदों। ओमफ्राय दा आबौआ मेगन नुयैनि थाबायनो हाया बाला आंसो बोबायबाय थानाङो बे हिन्जावनि थाखायनो ओमफ्राय आरो आंखौसो गारबावदों बियो हारामि साला। गासैखौबो मिन्थिनायनि उनावबो जुदि नोंहा बेखौ गोसथोनो गोसोबा गोसथोलै नोङो बे आदा फाग्लि हिन्जावखौनो आंनोथ' नाङा ओरैनो होबाबो नाङा आंनो। थादोलै थांसै आं बेयाव थाबाय थानानै जेबो लाब गैया। आंबो नांलालै नोंखौ हायनारि इसिबां गाज्रि सानाखैमोन आं नोंखौ। मालाय बोरायफोरनि ससमाखौनो लाबोलाबायनानै दालाय माथो मोजां मोनखो नोंलाय गाज्रिसो मानसियानो। आंखौ निमाहा खालामदो लावगा आं दिनैनिफ्राय बिदि खालामथारला आं दिनैनिफ्राय बिदि खालाममारला आंखौ निमाहा खालामदो प्लिज। दे सिखार बारा एक्टिं खालामनाङा। जानोबा लोगो जानानै थानो हागोन खिन्थु आं नोंखौ मालाबाबो गार्लफ्रेन्ड होननानै साननो हानाय नंला। थादो थांसै आंबो। नै सिखोर संसाराव नोंसोरल' हौवाखाय दरखार गैया थां दानोबा गोदाव सौग्राव फैलायगोन थांसै आंबो। र' लोगोफोर ओमफ्राय मोनसे खोथा बे आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो गोदान भिडिअ फैनायजों लोगोसे नोंथांमोना मोननाय बायदि। बाय टाटा।